नै नायदोलाय लोगोफोरखौ नै जोंनिया हिनजावफ्रा लिडारफ्रा गामिनि महिलाफोरलै खाना जायोनो बेदर गोदानायखौ खिन्थायासै दै लोगोफोर बागुरुम्बा हान्जा थौखो मानि दामलाय लाङो बिसिना थरखायाबो गैया थरखायाबो थरखाखौबो दानब्रबलायोसो देनजासो दिनै जागोन नै नै मानसिफ्रा दङ सोरबा सोरबा दङ ओरैबो दङ नै माखासे दंथारो फैयाखै आसोल महिलाया माइरं बासिदों अबेबा जोंना आब'आ आजिखालि इउटुबारसो मालाय ब्लग बानायगासिनो दे ओइ बानलुखौ उवालावसो देनांगौनो थबसियाव देनाङा देनजारलै जोंना उवालावसो देलायो नंगौ दे नायबा दा दिनैनिखौबो बुंना नायबा ओइ खैथायाव मोनजागोन बायदि सान्द्रियाव अराव हांस्रोबाय 11:30 12:00 दे दे नैबे जुमब्रा दंफां सिङाव बिराद मोजां जादों संनाया नै साफाथार ओइनो बाजैया देन्जारसो हारसिंनो सारायखौ मानजिनो नागिरबाय नै देन्जार नायो देन्जारलै गांग्ला मेदामनो नामाबो देन्जारसो नै बिसोरो अरिजिनेल मोसाग्रा ओइ थबसि देग्राथ' देन्जारसो आब' जायो जोंहा ओमफ्राय नैबे आफि बै गोजाया नैबेबो आब' जायो नैबे बाजै जायो देन्जार जासिगोन जाहैबाय बिसोरो बा जोंथ' फैनाङामोन जोंबो थाफालायनांगौनो बिसोरजोंनो दे थाफानोसै थेवब्लाबो ने दा आरो खिन्थाबावगोन दै माखासे संनायखौ दा खिन्थाथ'ला